बे समाव दङ आङो गंगा नैथि बोसोरसालिया जथुमा खौसेथि बर' सुबुं गौथुम बे खौसेथि बर' सुबुं गौथुमनि दिनै जोबथा सान एबा नैथि सान दिनै जोबथा सान गेवलां मेल जागासिनो दं दा जोङो बे समाव दिनै खौसेथि बर' सुबुं गौथुम जिथुनाखि गौथुमनि हाबाफारिनि बे जोबथा साननि जिथुनाखि मार्केटिं बा बाजार बायनाय फाननाय बा एग्जिबिशन बेखौ बुंनांगोन एग्जिबिशन बेखौ बुंनांगोन बे एग्जिबिशनाव दङ जोङो तिलिसालनि गेवलां गेलेग्रा फोथाराव एग्जिबिशन बायनाय फायनाय हाबाफारि बेयो सोलिगासिनो दङ आं केमेरा पार्सन बिथांखौ बे समाव दिन्थिफुंनो थाखाय आं खावलायबाय जिथुनाखि सोरगिदिं थासारि बायनाय फाननाय बायदि बायदि फुल बेयाव जों नुनो मोनदों फुल बायगिरि बिथांमोना रायजो राजा बिथांमोना फुलखौ बायनाय जों नुनो मोनदों बेयाव बायदि रोखोमनि बेयाव फुल जों नुनो मोनदों नार्सारि जोङो बेयाव नुनो मोनदों बेयाव फानगिरि बा बायगिरि बिथांमोना बायनाय फायनाय मोनसे हाबाफारि सोलिगासिनो दङ बे समाव मादै सासेखौ जों नुनो मोनबाय फुल लादों नामा मादैया फुल लादोंमोन मा फुल लाखो नारजि बिबार लादों ओमफ्राय दालिया ओमफ्राय माबा मा होनो जबा फुल बहानि मादैया आं माबानि सांखाथिनि मिटिं जाफैदों आरो मिटिंआ जाफैदों बेनिफ्राय ओरैजाय गोबां बेयाव बायनाय फाननायनि मोनसे बेयाव फुल बायनाय फाननाय बेयाव सोलिगासिनो दङ आरो ओरैजाय गोबां बेयाव एग्जिबिशन जिथुनाखि मार्केटआव गोबां जोङो बेयाव माल बुस्थुफोरखौ फाननाय नुदों गेलेग्राफोरनिफ्राय लानानै बायदि बायदि जों बेयाव फाननायखौ जों नुनो मोनदों बेयाव फानगिरि बिथांमोननिसिमबो आङो मोगा मोगि लानो सानगोन बेयाव होंगो दोंगो गोबां मानसिफोरा बेयाव फुलखौ बायबाय बेयाव नार्सारि जोङो नुनो मोनदों बेयाव मा होनो गय नालेंखर फुलिबो जोङो बेयाव फाननायखौ नुनो मोनदों बेयाव बायदि रोखोमनि गोबां बेखौ बुंजोबनो हाया आरो बेयाव बिफां लाइफां मा होनो मोजां मोजां दंफां बिफांखौबो जों फाननाय नुदों जोङो नारें फुलिनिफ्राय लानानै बेवहाय जोङो लाव खुमब्रा बायदि फुलिबो जों बेयाव नुनो मोनदों केमेरा पार्सन बिथांखौ आङो गासै नुथायखौबो आं दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय जों बेयाव बानलु फाननायखौबो जों नुनो मोनदों बे समाव जोंहा बेवहाय फानगिरि बिथां दं फानगिरि बिथांसिम जोङो मोगा मोगि लानो सानदों फानगिरि बिथाङा बहानिफ्राय फानफैदों एबा बहानिफ्राय बेखौ लाबोनाय जादों फानगिरि দাদা আপুনি ক'ৰ পৰা আহিছে মই মেৰাপানী এনে আজি বজাৰটো কেনেকৈ চলিছে ভালে আছে ফুল লৈছে ফল মূল বিক্ৰী হৈছে কেইদিন হ'ল দুদিন কালি আহিছোঁ কি এনে নাৰ্চাৰী হিচাপে কি পাব ইয়াত ফল মূল সকলো আছে বগৰী আম কঁঠাল সকলো ধৰণৰ ফুল আছে পাৰ্মানেণ্ট ফুল ইনডোৰ ফুল চব আছে ধন্যবাদ থাকি দাদালৈ এতিয়া जोङो दा नुनो मोनगोन बेयाव नोंथांमोना नुदों बिथाङा मेरापानि ओनसोलनिफ्राय बे फुलखौ लाबोनाय जादोंनो बेयाव फानफैदों आरो जों बेयाव गोबां फुल बायगिरि होंगो दोंगो जोंहा नुनो मोनबाय बे समाव आरो जोङो ओरैजाय गथ'फोरनि बेयाव फानग्रा बायदि बायदि मुवा बेसाद जों बेखौबो नुनो मोनदों नोंथांमोना एग्जिबिशन होनबा नोंथांमोना बुजिखागौ जिथुनाखि अपेन मार्केट बुंनांगोन बेयाव लोगोसेनो एग्जिबिशन बेयाव माखासे गाननाय जोमनाय बेयाव जोङो फाननायखौ जों नुनो मोनदों गाननाय जोमनाय फाननाय बायनाय बेयावबो होंगो दोंगो दिनैनि मोनसे समायना थासारि बेखौ जों नुनो मोनगोन ओरैजाय बायदि रोखोमनि बायदि हारिनि बर' गार' राभा बायदि बायदि हारिनि गानग्रा जोमग्रा बेयाव जोङो फाननायखौ नुनो मोनदों आरो बायनाय मुखुब लोगोसे बेहाय दंफांजों बानायनाय गोबां आगजु मुवा बेसाद जों बेयाव नुनो मोनदों दंफांजों बेयाव बानायदों नोंथांमोना नुनो मोनदों आरो बेहाय गासै गोबां रोखोमनि बेयाव गोबां दखान दङ बेयाव दख'नानिफ्राय लानानै बायदि बायदि मुवा बेसाद जों बेयाव फाननायखौ नुनो मोनदों केमेरा पार्सन बिथांखौ मोनफ्रोमबो फाननाय आरो गंफ्रोमबो दखाननि जिथुनाखि फाननाय बेखौ जोङो दिन्थिफुंनो थाखाय आङो खावलायबाय फारसेनिफ्राय फारि फारियै आं दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय केमेरा पार्सन बिथांखौ बेगनिफ्राय लानानै बायदि बायदि रोखोमनि बेवहाय मुवा बेसाद जों बेयाव फाननाय नुदों आरो दख'ना फाननाय नुदों गोबां बेवहाय बायनाय फाननायनि जों बेहाय मुखुब बेवहाय मादैमोना ओरैजाय दख'ना लागासिनो दङ दख'ना बिथांमोना बायहैदों बहना फैदों मादैया गांबेसे दख'ना लाखो এখন লৈছে
হালধীয়া বিদন নাকি বিহু আহি আছে বিহু কিনিব লাগে বিহু নাচিব লাগে बेहाय दख'ना लादों मादैमोना बिदन दख'ना जेनाखि बैसागु सफैब्ला जों बैसागुआव बिदन दख'नाखौ गाननानै जोङो बैसागु मोसायो रंजायो गामि गामि बेवहायनो ओरैजाय जों नुनो मोनदों दख'ना फाननाय बायनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ गोबां रोखोमनि बेयाव दख'ना बेगनिफ्राय लानानै गोबां हारिसानि बेयाव बेगफोर दङ दख'ना दङ आरो होंगो दोंगो मोनसे मुखुब बे बुब्लि जों बेखौ नुनो मोनबाय बे समाव आङो खौसेथि बर' सुबुं गौथुम बे आफादनि बा बे इउपिपिएफ आफादनि जथुम्माया दिनै जोबथि सान बे जोबथि सानाव मार्केट हिसाबै एबा दिन्थिफुंसालि एबा एग्जिबिसन हिसाबै बेयाव गोबां रोखोमनि मुवा बेसादजों फाननायखौ नुनो मोनबाय बे समाव आङो गलाघाट जिल्लानिफ्राय खौरांगिरि बिनाराम बसुमतारी मड' लाइभ 24 गोजोन्थों।